मोनसे गोजोनथाव आरो बाखनायथाव खौरां। सानजारि नोगोर सिमेन्टसापरि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां। जाय लाइमोनफोरा ओरैनो बेखाराव दं, ओरैनो न'आव थानानै समफोरखौ बारहोहरगासिनो, बिथांमोननि थाखाय मोजां खौरां। सिमेन्टसापरिनि माल्टिपार्पसाव थानाय रन्जु इउनिसेक्स पार्लारा लाइमोनफोरनि थाखाय मोजां खाबु लानानै फैदों। जाय लाइमोनफोरा रन्जु इउनिसेक्स पार्लाराव मोजां सोलोंथाइ लानानै रन्जु इउनिसेक्स पार्लार बायदि मोजां खुलिनानै गावनि जिउनि राहा लामाखौ दानो सानदोंब्ला, गोसो दंब्ला मोजां सोलोंथाइ लानो हागोन। बे रन्जु इउनिसेक्स पार्लाराव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय गोबां बायदि सोलोंथाइ होनाय जायो। बे पार्लाराव खानाय सिननायनिफ्राय लानानै मोखां सुनाय आरो बिब्दिनो गोबां बायदि सोलोंथाइ लानो हागोन। नोंथांमोनहा सोलोंथाइखौ लाहैनो गोसो जादोंब्ला एबा गोसोआव माबाफोर सोंथि सोंनो दंब्ला नैबे 9101250655 जानबुं नम्बराव कल खालामनानै थोंजोङै माखासे सोंनो गोनां बाथ्राफोरखौ सोंनो एबा मिथिनो हागोन। सुबिदा होननानै बुङोबा आं फार्स्ट स्टार्टिंनिफ्राय बुंनोसै। जायफोरहा माने मुसुगुरफोर गैया बेफोरहा माने पार्मानेन्ट मेकआप होननानै बुङो जायखौ माइक्र'ब्लेडिं आइब्र' बानायनाय बेखौ बानायफैनो हागोन। सोरबाफोर बेखौबो बानायो। सोरबाफोर जुदि मोखांफोराव एकदम गोबां पिम्पल्सनि दागि जानानै दङबा पिम्पल्स जाहाबनानै दङ, बेफोर माखासे ट्रिटमेन्टफोर दङ, बेखौ लाफैनो हागोन आरो मोजाङै थानो हागोन आरो निजे। रन्जु इउनिसेक्स बिउटि पार्लार सोलोंनायनि सुबिदा दङ। सोरबाफोर सोलोंनो गोसो दंबा, गोसो गुदुंबा सोलोंफैनो हायो। जायफोरहा फरायनायाव एसे प्रब्लेम, जेनेबा उइक थायो, बेफोरो माने गावनि लाइफनि थाखाय आखाइनि खामानि हिसाबै सोलोंनानै लानो हाफैगोन। कर्सआ बेसे बोसोरनि दङ? कर्सआ 6 मान्थावनो फोजोबनो हायो। आइजोफोरनि देलायनायनि सायाव होननानै बुङोबा बेयाव सुबिदा मोनो होननानै बुङोबा थ्रेडिं खालामनाय, मासाज खालामनाय, फेसियेल खालामनाय, हेयार स्पा, हेयार स्ट्रेट, ब्राइडेल मेकआप, मेहेन्दी बेफोरखौ मोननो हागोन। दा साननैसोआव सोलोंनायनि थाखाय माबाफोर जेनेबा एडमिसननि टाइम टेबोल दं नामा? बिदिथ' टाइम टेबोल गैया। गोसो दङबा दाबो लाफैनो हायो बा उनावबाबो हायो, जेबो नङा। माने जि टाइमाव सोलोंग्राफ्रा सुबिदा मोनो बेयावनो एडमिसन खालामनानै सोलोंनो हागोन आरो। सोलोंनो हागोन 6 मास एबा 1 बोसोरनि थाखाय। ओरैनो जेन्ट्सफोरनि होननानै बुङोबा खानाय हानाय, बिसोरबो मासाज खालामनाय, फेसियेल खालामनाय बेफोरखौ खालामफैनो हायो, शेभिं खालामनाय। जेन्ट्सनि थाखाय जेन्ट्स फोरोंगिरि दं नामा? दङ। जेन्ट्सनि फोरोंगिरि दं आरोना। होननानै बुङोबा लरियेल थायो, मेट्रिक्स होननाय मोनसे थायो, केनभ' होननाय थायो आरो सर्सकप होननाय थायो। माने बयनिख्रुइ साबसिन होननानै बुङोबा सर्सकपआ बयनिख्रुइ साबसिन। बेनि प्राइसआ आलादा जायो। लरियेल होनोबा लरियेलनि प्राइसआ आलादा जायो। मेट्रिक्स होनोबा मेट्रिक्सनि आलादा जायो आरो केनभ' होनोबा केनभ'निया एक्सट्रा जायो। सबनिफ्राय ल' दाम होननानै बुङोबा केनभ'खौ बुङो आरो केनभ'निया ल'सिन जायो आरो। नोंथाङा बे बिउटि पार्लारखौ बेसे बोसोर जाखो बेयाव खुलिनाया? आरो नोंथाङा बबाव सोलोंनायमोन आरो सोलोंनानै खुलिनायनिफ्राय नोंथाङा थांना थानायाव बेनिफ्राय माबायदि रां खामायनायाव लाब जानो हादों एसे फोरमायदो। आङो सोलोंनाय होननानै बुङोबा लखिमपुराव कर्स लादोंमोन 1 इयार्सनि। बेनिफ्रायनो आङो मावबोगासिनो दङ। थेवबाबो नैबेयाव दा खुलिथारनाय हिसाबै बुङोबा 5 इयार्स जाबाय। बेनो। बिनि सिगां आं ओरैनो न'आवनो मावबाय थायोमोन। ओरैनो बेयाव ओरैनो माबायदि मानसि कास्टमारफ्रा? कास्टमार होननानै बुङोबा आं मोजांखौनो होननानै बुंगोन दायो। आं मोजाङैनो सोलिगासिनो दङ आरो बेजोंनो आङो आंनि माने जिउ लामायाव मोजाङै सोलिलांगासिनो दङ। बेजों खाबु मोनदों रां खामायनायाव सुबिदा जादों। ओरैनो लाइमोनफोरखौ मा बुंगोन, जिहेतु गोबां जोंनि ओनसोलफ्रावबो गामिबो गोबां बिउटि पार्लार बर' लाइमोनफ्रा जिथु राहा गोथेनानै थायो। फरायबाय, बिदिनो फरायनांगौनि सायाव फरायबाय आरो दा माखासे रां खामायनो गोनां सुबिदाफोर आखाइनि बिद्दा जाहा गैयियाव जोङो माने आन्दायना थायो। दा नोंथाङा बे लाइमोनफोरनि थाखाय बे बिउटि पार्लारनि गेजेरजों माबायदि थांना थानायब्ला नोंथाङा सोलोंनानै बिउटि पार्लार खुलिनो थाखाय बा बहाबा
बिउटि पार्लाराव हाबनानै खामानि मावनो थाखाय मा खावलायगोन बे समाव? सोलोंफैनानै लायोबा मोजां, गावनि आखाइनि खामानि होननानै रावबो गुबुना बे आखाइनि खामानिखौ सेनानै लानो हाया। बिदिनो नों निजि खुलियाबाबो गुबुननि दखानफ्रावबो हाबनानैबाबो गावनि माने खरसानि थाखाय सोलिलांनो थाखाय सोलोंनानै माने रां खामायनो हागोन आरो। दा नोंथांनियाव नोंथाङाबो सासे जिथु हौवासा जिथु खानाय सिनग्रा लादों आरो ओरैनो साबेसेसो दं नोंनाव खामानि मावग्रा? खामानि मावग्रा होननानै बुङोबा आंनाव गोबाङानो दं होनजायो, बा गैथ'वाबो जानानै दङ दायो। ओरैनो जोङो 6 जन 7 जनखौ नांगौ जायो आरो माने बेयाव मावग्रा हिसाबै। मावग्रा हिसाबै। बिथांमोननि दरमाहा बेसेसो होनाय जायो? ओरैनो दरमाहा बिदिनो माने रोंनायनि सायाव आरो, जायफोरहा बांसिनै रोङो बेयो एसे बांसिन मोनगोन, जायफोरहा एसे खम रोङो बेयो एसे खमसिन मोनगोन, बिदि माने रोंनायनि सायावसो आङो होनाय जायो आरो दामफोरखौ।